हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदै लोगोफोर थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओइ साला बियावसो फिसाजो सैमानि खिथाव जोनोम मोननाय साला हा मायाव जोनोम मोननाय सैमानि खिथाव जोनोम मोननाय अरे भाई मा बुंदों नों इफोरखौ मा बुंनो हमदों इफोरखौ लासिंसिंनो नों हावसो खोनाबा होजागोनबो नोङो मिथिबायना थखनलाना होसो जागोन नोङो नों हावजों मा नों आंनि गोसोखौ नोमफालाबना होबाय टिभि सानदों नामा अखा सुदा नोंखौ टिभि सानाखै दे भाई नोंखौ टिभि सानाखै नों मानि इसिबां रागा जोंदों बाजैखौ गोसो जाबानो अफ खालामनाय गोसो जाबानो अन खालामनाय साला नों बायदि 2GB रेमनि हिनजावखौ लाला आं 4, 5, 6 रेमनि हिनजावखौसो लानोसै आं नोंगौ भाई आजिखालि 2G रेमनि मबाइलखौनो रावबो लाखाला आरो बे हिनजावखौलाय सोर लानोब्रा दानि जुगाव 4G 5G सो लायो हेलो लोगोफोर मा खबर मा खालामदों हाय आंना खबरा मोजां ओरैनो जनानै दङ नोंलाय मा खालामदो आं माने दिनै बेरे फुंजानि भिडिअ खालामलायबाय दे यार खालामबाय था बिदिनो मोजां भिडिअ जों नायबाय थागोन दे एखेबारे नायबाय थागोन जोङो सानफ्रामबो ओमफ्राय लोगोफोर दिनै नोंसोरो मा खालामगोन आंनो खोन्थाहरलाय मा खालामनो माने बाखिथ' जेबो खालामनांगौ गैया दसे थानानै ओंखाम जानोसै ओंखाम जाखांनानै एसे खिनोसै खिनाय बाजिनायनिफ्राय एसे हासुनोसै हासुखांनायनि उनाव थांखु जानोसै बिरि सोबनोसै ओमफ्राय दुब्ला उन्दुना थानोसै ओमफ्रायथ' बाखि जेबो खामानि गैथ'ला ओमफ्राय नों जेनेबा मा खालामगोन आंहाथ' जेनेबा जेरावबो थांनोबो मोना न'आवनो थाबाय था न'आवथ' रावबो गैया न' नेनांगौ जाहैबाय आरो दे जाबाय दे बेफोर जाबाय दे बेफोरनो आलबालफोरखौ रायलायबाय थाना लाब गैयालै दे दाना मेन पइन्टआव फैदो मेन बुंनांगौ बाथ्राखौ बुंदो दाना आयदै लोगोफोर आंना मोखाङानो जाथारलाहाय बयजोंबो बखि जानायल' मा खालामबावनो होमबा बे मोखांखौ आंबा आवगाय बिदि नङामोनहाय बोरैबा आंखौल' बखिहरो मानसिफ्रा मोखाङानो जाथारला होननानै आं मा खालामनांगौ बे मोखांखौ मा खालामनांगौ आङो अब्ला मोनसे खामानि माव मादै नोंनि मोखांनि नानेखाया अब्लानो खारगोन खोनासं मोसौ हालुवाया जेब्ला फुङावनो खिगोन मोखां बासियावनो अब्ला बे दैलाव खिखौ माने एसे बिलिरना ला सानसेयाव खनथामै ओरै बिलिरना लाबाय था सानथामल' बिलिरना लाबाय था अब्लानो नोंनि नानेखाया स्लिम जागोन मिथिबायना दै इमुनि फुनबाय आङो अरिफ्लेमनि फुनबाय आङो हाला आङो होमबाबो खारा